बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोनजों सावरायनो फैबाय लोगोफोर फैबाय थानाय गेदेर रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामग्लायनाय अनसायनाय नोंथांमोन बयनिसिमबो आङो बावहरबाय आंनि गोसो गोरबो आरो फेमिलिनिफ्राय आरो जोंहा बेनो थांनाय जोंहा 9 एप्रिलाव जानानै थांबाय बिसायख'थि आरो बे बिसायख'थिनि सिगांनो जोंहा गोबां जोंनि गेजेराव बिदिनो गावजों गाव पार्टिखौ लानानै सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल हानजा होननानै गोबां सोंखारिलायनाय नांलाय खमलाय बिदिनो बुलाय सोलाय जानानै थांबाय लोगोफोर जोङो बेफोरखौ ज्राब गारनानै नैबे फैबाय थानाय रंजालि बैसागु फोरबोआव जोङो खौसे जानानै आरो रंजालि बैसागु फोरबोआव जोङो रंजानो आरो गोजोननायखौ लानो जोङो हागोन नामा लोगोफोर बेखौ आङो नोंथांमोन बयखौबो खावलायदों मानो होनना बुङोब्ला जोंहा बिसायख'थिया थाङो फैयो नाथाय जोंनि गेजेराव बिदिनो गोबां दाङाबाजि जानानै थांबाय दिनै बे बिसायख'थिखौ जोङो सानबाय थानानै जोंनि गेजेराव जानाय जि जाथायफोरखौ जोङो बावगारनो नाजायाब्ला जोंनि बर' माहारि हिसाबै जोंहा खहा दङ लोगोफोर मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो गामियारि सुबुं मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो मोनसे गामियावनो थायो दिनै मोनसे गामियावनो जोंहा मोननै हानजानि सुबुं थानायलाय माब्लाबा समाव बिदिनो गावजों गाव खोथा बाथ्रा बिदिनो दान्थे बिदान्थे आरो नांलाय खमलाय पार्टिखौ लानानै जाबोबाय बेनिखायनो आङो साफ्रोमबो जोंनि बिटिआर हालामनि बर' रायजो राजा नोंथांमोन बयखौबो खावलायदों जोङो हानजा बा पार्टिखौ लानानै जोङो बिदि एना एनि जानानै थाबाय थायाजासे फैबाय थानाय रंजालि बैसागु फोरबोआव जोङो जेसेबांखिनि जानानै थांनाय जाथाय आरो नांलाय खमलाय आरो एना एनि जानाय दान्थे बिदान्थे जानाय बेफोरखौ बावगारनानै नैबे फैबाय थानाय रंजालि बैसागोआव जोङो खौसे गोरोबलायनानै जोङो बिदिनो रंजालि फोरबोखौ मानिनायजों लोगोसे जोङो जिउआव गोजोननाय आरो रंजानायखौ जोङो लानो हागोन आङो बेखौ आसा खालामदों लोगोफोर जोंहा बिसायख'थिया थांगोन फैगोन आरो फैबाय थानाय मे दाननि 4 अक्ट'आव जोङो रिजाल्ट मोनगोन नैबेयाव देरहानाय पार्टिया जोंहा बेयाव गोजोननाय मोनगोन आरो जेननाय पार्टिया जोंहा दुखु जागोन अब्ला जोङो बेखौ जोङो गोसोआव लाबाय थायाजासे जोङो जेब्लायबो जोङो गामियारि सुबुं हिसाबै मोनसे गामियावनो जोङो थानांगोन बेयावनो गथ' गथाय जोङो फेदेरनांगोन फोलावनांगोन जोङो बेयावनो मावनानै जानांगोन जोङो बेयावनो देरगोन बेयावनो बोरायगोन बेयावनो थैगोन अब्ला लोगोफोर जोङो बे पलिटिक्सनि थाखाय जोङो पार्टिखौ लानानै एना एनि जायाजासे जोङो बयबो खौसेयै गोरोबलायनानै थानांगोन आरो जोंहा जि पार्टियावनो थाया मानो जोङो बयबो खौसेयैनो जोङो बर' माहारिनि थाखाय जोङो मोजां खामानि मावनो नाजालांनांगोन आङो बेखौसो खावलायबाय लोगोफोर बेनिखायनो थांनाय जि बिसायख'थियाव जानानै थांनाय जाथाय नांलाय खमलाय जानाय बेफोरखौ ज्राब गारनानै नैबे रंजालि बैसागु फोरबोआव जोङो खौसे गोरोबलायनानै खौसेयैनो रंजानानै जोङो जिउआव गोजोननाय रंजानायखौ लागोन होननानै आङो आसा खालामबाय लोगोफोर आङो बेसांखिनिखौनो नोंथांमोननो थाखाय आपडेट लाबोबाय लोगोफोर आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना अननानै आंखौ निमाहा खालामगोन आरो बे फैबाय थानाय गेदेर रंजालि बैसागुनि गाहाम हामग्लायनाय अनसायनाय आरो फिन नोंथांमोननिसिम बावहरनानै आंनि बुंनाय बिबुंथिखौ आङो बेसांखिनियावनो दोनबाय लोगोफोर दे अब्ला लोगोफोर बाय बाय टाटा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय